खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा दिनै क'क्राझाराव रिभिउ मेल खुंदों। बिजनीनि दाब दाब जायगायाव सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 38थि थैनाय सान खुंदों। हिमन्त बिश्व शर्माया सानजारां लकेश्वर ब्रह्मनि थैनाय सानाव गोसोखांदों। बक्सार जमुना बर' आरो आर्चारी सन्जय बर' मोननो आसाम एक्साइज इन्सपेक्टर साख्रि होनो केबिनेटनि थांखि। अरां नेशनेल पार्कनिफ्राय राजीव गान्धी मुंखौ बोखारबाय। कंग्रेस रायजो दलआ उफेरा बिसायख'थियाव जयै बाहागो लागोन। फरेस्ट वैश्य फाउन्डेसननिफ्राय मानव कुमार रामसियारिनो साबसिन फोरोंगिरि बान्था। मणिपुर पुलिसआ ड्राग्स फाननायजों लोब्बा गोनां सानै दायनिगिरिखौ हमनो हादों। गुवाहाटी पुलिसआ सासे ड्राग्स साप्लाइ खालामग्रा आइजोखौ हमनो हादों। बिग बस 13नि देरहागिरि सिद्धार्थ शुक्लाया रुंसारि जाबाय। दिनैनि आबुं रादाब फरायदों जों फरायनाय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा दिनै क'क्राझार जिल्लायाव जथायै रिभिउ मेल खुंदों। बे रिभिउ मेलनि गेजेरजों आसाम सोरखार आरो बिटिसि खुंथाया क'क्राझार जिल्लानि सोरखारि बिथांखिफोर मावफुंनायनि सायाव नायबिजिरदों आरो खौरां लादों। मख'नो गोनांदि दिनैनि बे रिभिउ मेलाव बाहागो लादों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थिसननाय क'क्राझार जिल्लानि गार्जेन मन्त्रि अशोक सिंघाल, मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, बिटिसिनि गाहाय प्रमद बर', बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोर फारियै रन्जित बसुमतारी, धनन्जय बसुमतारी, अरुप कुमार दे, विल्सन घास्ता, धनेश्याम दास, क'क्राझार जिल्ला बेंगिरि क'क्राझारनि एसपिजों लोगोसे गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा। बबेखानि बे रिभिउ मेलनि गेजेरजों आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखार रायजो राजाफोरनि साबसिन जौगाखांनायनि थाखाय खौसेयै खामानि मावलांनायनि बागै सावरायलायदों होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गावनि फेसबुक पेजआव लिरदों। मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बिजनी सोलोंसालिमानि गायसनगिरि लोगोसे फोरोंगिरि बिबानाव खामानि मावलांनाय सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 38थि थैनाय सानखौ बिजनी जिल्ला थुनलाइ आफादनि बेंखनाव गुबुन गुबुन दालाइसाया गावबा गावनि मावख'आव फिरफिला दैखांनानै गोथैसि बिबार बावदों आरो थैनाय सान खुंदों। बेनि अनगायैबो बिजनी सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादाबो बिजनी सोलोंसालिमानि लांगोनायाव बिबार बावनानै बे 38थि थैनाय सानखौ खुंफुंदों। बिजनी नोगोरनि थेंफाख्रि नब्लाङाव बागदुवार हालामारि बर' रेबग्रा जथुमा सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 38थि थैनाय सान खुंदों आरो बेनि अनगायैबो बिजनी माइनाव नोगोर सानजारां लकेश्वर ब्रह्म क्लाब आरो लाइब्रेरियावबो आफादनि मावख'आव बे 38थि थैनाय सानखौ गोथैसि बिबार बावनानै खुंफुंदों। मख'नो गोनांदि बर' माहारिनि थाखाय आरो बिजनी हालामाव सानजारां लकेश्वर ब्रह्मनि मावनानै गालांनाय बिहोमानि गोबां बिदिन्थि दं। हारिमु बिथिं, सोलोंथाइ बिथिं, समाजारि बिथिं आरो थुनलाइयारि बिथिङाव गोबां बिहोमा होलांनो हानाय सानजारां लकेश्वर ब्रह्मआ 1941 मायथाइनि 1 मेआव बिजनी बाथौपारायाव जोनोम जादोंमोन आरो 1983 मायथाइनि 2 सेप्तेम्बराव जोबथा हां लादोंमोन। बेनि उनाव बर' थुनलाइ आफादा बिथांखौ अराय सम गोसोखांनो थाखाय सानजारां बिमुंखौ होदोंमोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, बर' थुनलाइनि गेदेमा थुनलाइगिरि, हारिमु सिबियारि, फोरोंगिरि प्रफेसर लकेश्वर ब्रह्मनि बोसोरारि थैनाय सानाव गोसोखांदों। गिबि मन्थ्रिया गावनि अफिसियेल टुइटाराव बर' रावजों लिरना प्रफेसर लकेश्वर ब्रह्मनि बोसोरारि थैनाय समाव गावनि गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सानजारां प्रफेसर लकेश्वर ब्रह्म बिथाङा गावनि गासै जिउखौनो राव, थुनलाइ, हारिमु सिबिनायाव बावसोमदोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि बिजनी फरायसालिमायाव दिनै सानजारां लकेश्वर ब्रह्मनि बोसोरारि थैनाय सानखौ लोब्बा लानानै बिथांनि सावगारियाव बिबार बावदों। आथिखाल कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय बिजनी फरायसालिया सिगां बोसोरनि बादि देग्लाय सानजारां लकेश्वर ब्रह्मनि थैनाय सानखौ फालिनो हायाखै। आसाम केबिनेटआ मैया बुधबार 1 सेप्तेम्बर खालारखालि सानै इन्टारनेशनेल गेलेगिरि मोननो आसाम एक्साइज बिफानाव इन्सपेक्टर साख्रि होनो फोसावबाय। आसाम केबिनेटआ बक्सार जमुना बर' आरो आर्चारी गेलेगिरि सन्जय बर' मोननो इन्सपेक्टर साख्रि फोसावबाय।
साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ मैया बुधबार खालि अभिरुचि स्पर्ट्स डेनि मेलाव गथायना होनाय जागोन होननानै केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिकाया खौरांगिरिनि मेल खुंनानै मिथिहोदों। मख'जाथावदि बक्सार जमुना बर'आ 2019 इं मायथाइयाव आलानुडे रासियायाव जानाय आइबा उइमेन वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल आवथायनो हादोंमोन आरो गुवाहाटीआव जानाय सेकेन्ड इन्डिया वमेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव सनानि मेडेल आवथायनो हादोंमोन। लोगोसे लाबवान बाजो इस्ट नासा टेंगारायाव जानाय 23थि प्रेसिडेन्ट्स काप 2019 बक्सिं इन्टारनेशनेल अपेन टुर्नामेन्टआवबो सनानि मेडेल आवथायनो हादोंमोन। गुबुन फारसेथिं सन्जय बर'आ गुबुन गोबां इन्टारनेशनेल आर्चारि टुर्नामेन्टआव मेडेल आवथायनो हानाय सासे गोख्रों गेलेगिरि। आथिखालाव बे खौरांखौ मोननानै गोबां सुबुङानो गोजोननाय फोरमायदों। अरां नेशनेल पार्कनिफ्राय राजीव गांधी मुंखौ बोखारबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारनि केबिनेट मेलाव मैया राजीव गांधी अरां नेशनेल पार्कनिफ्राय राजीव गांधी मुंखौ बोखारनानै अरां नेशनेल पार्क खालामनो बिथांखि लायो। बेनि उनावनो राजीव गांधी अरां नेशनेल पार्कखौ अफिसियेलि अरां नेशनेल पार्क महरै सिनायथि होबाय। मख'नो गोनांदि आदिबासी आरो साहा बागानिया हारिनि सुबुंफोरनि दाबि खालामनायखौ नोजोर होनानै रायजो सोरखारनि केबिनेट मेलाव अरां नेशनेल पार्कनिफ्राय राजीव गांधी मुंखौ दाननायनि बिथांखि लादों होननानै सोरखारि सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला रायजो सोरखारा बिथांखि लानाय उनावनो अरां नेशनेल पार्कनि मावफारियाफोरा दिनै फुङाव अरां नेशनेल पार्कआव हाबग्रा लामानि गाहाय गेटनि बेनारखौ सोलायदों। ओरैहाय रायजो सोरखारनि बे बिथांखिखौ खुद्रिदों आरो गोजोननाय मोनि फोरमायदों कंग्रेसनि एमपि गौरव गगैया आरो बिजेपि सोरखारा कंग्रेसनिफ्राय फैनाय गाहाय मन्थ्रिफोरखौ लाजि फोनांगासिनो दं होननानै अजद होदों। सप्तासेसो समनिफ्रायनो दिल्लीयाव दावबायहैनाय रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैया बुधबार खालि मोनाबिलियाव राहुल गान्धीखौ लोगो हमदों। बेनि सिगां अखिल गगैया कंग्रेसनि गाहाय नेहाथारि मुकुल वासनिकखौ लोगो हमदोंमोन। बेनि बागै अखिल गगैया फोरमायनाय बादिब्ला आसाम बिधानसभानि जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव कंग्रेस आरो रायजो दलआ जयैनो बाहागो लानायनि लामायाव राहुल गान्धीआ दं। बबेखानि आसामनि उफेरा बिसायख'थियाव बिजेपिखौ फेजेननो थाखाय राहुल गान्धीआ मोनसे बुजाबुजि खालामनायनि बागै सावरायदों होननानैबो मिथिनो हादों। अखिल गगैया बेखौबो बुंदों दि खुंथायाव थानाय बिजेपिखौ कंग्रेसआ हारसिङै फेजेननो हाया बेखौ राहुल गान्धीआ हमदां हादों। बेनिखायनो बियो हादोरनि गासैबो ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरनो गोरोबथा खालामनायनि बागै सानदों। ओरैहाय अखिल गगैया कंग्रेसखौ लोगो हमना गोरोबथानि बिथांखि होनायनि उनावनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया दिनै दिल्ली फारसे रावना होदों होनना खौरां मोननो हादों। आसामनि सोरखारि नङै एनजिअ फरेस्ट बैश्य फाउन्डेसनआ 2021 मायथाइ सेजननि थाखाय मानव कुमार रामसियारिनो साबसिन फोरोंगिरि बान्था फोसावदों। मख'नो गोनांदि फोरोंगिरि मानव कुमार रामसियारिया आथिखालाव नलबारि जिल्लानि धमधमा गोजौ फरायसालियाव लोगो फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दङ। सुलुङाव फोरमायनाय जायोदि मानव कुमार रामसियारिया आथिखालाव फोरोंगिरि हाबा मावनायजों लोगोसे थुनलाइ बिथिङावबो गोबां बिहोमा होबोनो हादों आरो बिजाब लिरनाय बायदि खामानियाव नांथाबनानै बर'नि थुनलाइयाव बिहोमा होबोदों। बर' रावग्रा जथुम आरो बर' थुनलाइ आफादजोंबो नांथाबनानै बर' थुनलाइ जौगानायाव बिथाङा खामानि मावगासिनो। फोरोंगिरि आरो लिरगिरि मानव कुमार रामसियारिनिसिम बर' रेबग्रा जथुमा हामलायथि हरदों। मानो होनोब्ला फोरोंगिरि मानव कुमार रामसियारिया 1985 मायथाइनि 17 मार्चआव बै समनि गवालपारा जिल्लानि थिपकायाव बर' रेबग्रा जथुम दानाय जथुम्मायाव बाहागो लानानै दासिमबो बे थुनलाइयारि फसंथानाव बायदि बिफानाव बिबान लानानै बर' राव थुनलाइ जौगानायाव गोख्रों बिबान लाबोगासिनो दं होननानै बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव प्रदेश बैश्य फाउन्डेसननि साबसिन फोरोंगिरि बान्था मोननो हानाया मानव कुमार रामसियारि सासे थार आरो गोग्गो फोरोंगिरि बेखौ फोरमान होदों। इम्फलनि नारकटिक्स टीम आरो इम्फल पुलिसनि सिग्रोमनायाव ड्राग्स फाननायजों लोब्बा गोनां सानै दायनिगिरिखौ हमनो हादों। थांनाय बुधबारखालि इम्फल पुलिस आरो नारकटिक्स सेल टीमआ बोनथुमनाय 40 केजि ब्राउन सुगार आरो गासै 430 केजि मेन्युफेक्सारि ब्राउन सुगार बोखांनो हादों। ड्राग्स फाननायजों लोब्बा गोनां 42 बोसोर बैसोनि मजिबुर रहमान आरो मोहम्मद फिरोज मुंनि सानै सुबुंखौ सिग्रोमनानै इम्फल पुलिस आरो नारकटिक्स सेल टीमआ हमनो हायो। मख'जाथावदि बे ड्राग्सनि बेसेना गासै 90 कौटि रां जागोन। बेनि सायाव इनभेस्टिगेशनआ सोलिगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सानजा गुवाहाटी पुलिसआ बुधबारखालि शिलंआव मेघालय पुलिसजों जथायै अपारेशन खालामनानै सासे ड्राग्स साप्लाइ खालामग्रा आइजोखौ हमनो हादों।
बे ड्राग साप्लाइ खालामग्रा आइजोखौ सानजा खासी हिल्स मेघालयनि 33 बोसोर बैसोनि दिनसियाना मुंनि होनना सिनायथिनाय जादों। आइजोखौ पुलिसा हमनानै गुवाहाटी भाङाखर पुलिस स्टेशनाव लांनाय जायो। बे ड्राग साप्लाइ खालामग्रा आइजोनिफ्राय 8,500 याबा टेब्लेट्स, गंथाम मबाइल फन, 35,600 गोथां रां बोखांनो हायो। बे जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मुंदांखा टेलिभिजन आरो सावथुन फावखुंगुर सिद्धार्थ शुक्लाया दिनै हरखाबै अबथिरा रुंसारि जाबाय। बालिका बाधु होननाय टीवी श' आरो बिग बस 13 नि देरहागिरि सिद्धार्थ शुक्लाया दिनै 40 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। सुलुंनि बादिब्ला फावखुंगुर सिद्धार्थ शुक्लाया हार्ट एटेक जानानै जिउ गोमादों। मख'जाथावदि फावखुंगुर सिद्धार्थ शुक्लाया टीवी सिरियेल बालिका बाधु, दिल से दिल तक, मुंदांखा डान्स रियेलिटी श' झलक दिखला जा 6 आरो खतरों के खिलाड़ी बायदि श'फोराव फाव खालामदोंमोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 3 शुक्रबारखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।